नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिग्रोदों। दिनै जोंहा मोनसे गेदेरथार मोनसे आंखाल, गेदेरथार मोनसे राजखान्थियारि खुंथायनि आंखाल सफैदों आरो बे समाव आङो गिबिथारावनो खावलायखानो सानदों साफ्रोमबो बर' रायजो राजा मेलेमजिबि नोंथांमोनहा गोसो गोथौजों साननानै आरो बिखाजों साननानै जोंनि बे क्राइसिसआव आवगायबोनानै बयनिबो गावबागाव राफोद आरो गेबें अपिनियनफोरखौ होलायनानै जोंनि बे बायहां जिहां जे जोंनि थासारि बेखौ जोङो फोराफिननाया साफ्रोमबो मेलेमजिबि हादोर सिबिसुला हारि अनफावरि रायजो राजाफोरनि दायथ' थागोन। आङो दिनैनि बे बिथिङाव बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि जे दिनैनि थासारिखौ लानानै जे गभर्नर बा रायजोपालनि सासन ओरैनो नर्मेलि गोबाङा बुंदों बियो मोनसे पलिटिकेल ग्राउन्डआव जादों जे ओरैबायदि कर'ना भाइरास बा COVID-19नि थाखायसो जादों, नङाबा इलेक्शना जागौमोन, इलेक्शनानो जागौमोन, गोबां खोथा। दा बावहाय आं बे बाथ्राखौनो बुंनो नागिरदों जे जोङो बे बड'लेण्डखौ बायह्रा मुलुगाव खोनाबानो गिख्रंनाय मोनसे भाब फैयोमोन उग्रपन्थीनि बायदि। दा दिनैथ' जोंहा जेबायदि बिटिआरनि सुक्ति जाबाय, लास्ट सुक्ति बिटिसि सुक्ति उनाव बिटिआर सुक्तिबो जाबाय। दा बावहाय मैया दाखालिसो प्राइम मिनिस्टार बिथाङा होनदों जे आरो बड'लेण्डआव बेबायदि अस्त्रजों दावहा नांनाय बोथोरा जानाय नंला, बे गोदोनि बायदि नंला, बयबो मोजाङै बावहाय नर्मेल थासारिया जाबाय होननानै। नंगौबो नर्मेल थासारिखौ जोङो सोरजिनो हादोंमोन। मैया दाखालिसो जोंनि सिचुवेसनखौ नायोब्ला इलेक्शननि मडेल कड अफ कन्डाक्टखौ लानानै नायोब्लाबो COVID-19नि सिचुवेसनखौ लानानै नायोब्ला जोंनि हालामाव नर्मेल। जोंनि बर' हारिया बुंनो थाङोब्ला बे ट्राइबेलफ्रा सब समाय शान्ति आरो गोजोनखौ नागिरग्रा मोनसे जाथि। दा बेवहायनो ओरैबायदि मोनसे डिजाइन खालामनायखौसो जोङो नुदों दिनै बिउरोक्रेट्सफोरनि सासन जबरदस्ति गभर्नर मोनसे इम्पज खालामनो नागिरनाय बेखौ जों नुदों। दिनै नोंथांमोनहा जोंनि बे बिटिसि सेक्रेटारियेटनि जारिमिनखौ मिथिगौ जे बिटिसिआव माबा मोनसे मोननाय, बड'लेण्ड एकर्डआव माबा मोनसे मोननाय माने बे बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सोरजिनाय। बाय जों सोरबा बिएमटिनि नांनाय, सोरबा एनडिएफबिनि नांनाय, बा सोरबा भलन्टियार्स नांनायनि होननानै जोंनि बिदा फंबाय बिथांमोनानो हारि आरो हादोरखौ अननानै बे बर' हारिनि रावखौ, बर' हारिनि सिनायथिखौ अराय गोजोर आरो सिकिउर खालामनो थाखाय बिथांमोना नांदों। आरो बे नांनायनि फिथाइसो दिनै जा मोननाय बे नांनायनि फिथाइ। पलिटिकेल पार्टिखौ दोनथ' नोंथांमोना, राजखान्थि पार्टिखौ दोनथ', बिपिएफआनो फैयो ना इउपिपिएलआ फैयो बे उननि खोथा। नाथाय दिनैनि दिनाव जे जबरदस्ति मोनसे रायजोपालनि बे सासन, जे जोंनि जे खुंथायखौ बिथांमोना आखायाव लानानै जिबायदि प्रसेसतायाव सोलिजेनदों बेखौ दुखु गोनां। गोबाङा मिथियाखै जानो हागौ नोंथांमोनहा। जोङो दिनैनि बे निउसफ्राव निस्सय जोंहा मिडिया फंबायमोनहा बिथांमोनहा दिनै निउसाव होगोन माखासे फुटेजखौबो, जे मैया जोङो खोनादों बिटिसि सेक्रेटारियेटनि माखासे बिल्डिंफोरखौ, वालफोरखौ बिथाङा गेदेर हाथुरा लानानै देफायनायनि खारना बेनो जे एडमिनिस्ट्रेटर बिथां श्री राजेश प्रकाश आइएएस अफिसार थानोलायनो बे रुमफ्रा फिसालायनो। दा बेखायनो बिल्डिंखौ देफायबाय। नोंथांमोना सिन्था खालाम, लजिकेलि सिन्था खालाम, थान्दा गोसोजों थान्दा ब्रेनजों सिन्था खालाम जे गोबां प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोर फैबाय आरो खुंथायखौ खालामफैबाय। बिथांमोना माब्लाबाबो बेबायदि सेक्रेटारि बिल्डिंखौ देफायनायनि सिन्थाखौ खालामाखै, नाथाय दिनै बिथांमोना देफायदों। आर्किटेक्सारेल एथिक्सखौ नोंथांमोना नाय। दिनै आर्किटेक्सारनि बाथ्राखौ बुङोब्ला बे एखेबारे खरागपुरनि आइआइटिनि इन्जिनियारफोर बानायनाय, गुवाहाटिनि आइआइटिनि इन्जिनियारफोर डिजाइन खालामनानै बानायनाय, बिथांमोननि मतामतआव, बिथांमोननि आदेशाव बिथांमोना बुंनाय बायदिब्ला खुनु पारमिसन लायाखै गभर्नर साहाबा। थांदो बिटिसिनि चिफ जिरायग्रा सियाराव दखल खालामहैदो, थांदो बिल्डिंफोरखौ देफायलाबायनानै रिसेभ खालामहैदो। दा बावहाय ओरैबायदि नुदों बेयो बिटिसि चिफ होनबा हाग्रामा बे बाथ्राया फैया। हाग्रामानि उनाव सोरबा सासे बिटिसि चिफ जागोन, जोंनि ट्राइबेल मानसिया बेखौ चिफ जागोन। बावहाय जोङो मा नुदों, टटेल डिसक्रिमिनेशन अफ द ट्राइबल सेन्टिमेन्ट। जोङो नुदों प्रिभेन्सन अफ एट्रसिटिज एक्ट 1989 जे ट्राइबल, शेड्युल कास्ट आरो शेड्युल ट्राइबफोरखौ लानानै मोनसे खुंथाय बै समनि जवाहरलाल नेहरू बिथाङाबो, पन्डित जवाहरलाल नेहरू बिथाङाबो बुंदों जे थांदो बै ट्राइबेल ओनसोलफोराव थांनानै नोंथांमोना बेफार बानिज्य खालामनो फोरोंदो, एडमिनिस्ट्रेसनखौ माबोरै खुङो बेखौ फोरोंदो, ओमफ्राय बाहाय दासोखौ नागारनानै गावसिनि आखायाव होबो। बेबायदिनो बे सेन्टिमेन्टजोंनो बे जे प्रिभेन्सन अफ ट्राइबल एट्रसिटिज एक्ट 1989 बानायदों। बेनि थाखाय दिनै जोङो मा नुबाय, गभर्नर बिथाङा गावनि मानसिफोरखौ थिनहरजोब्बाय, बामोनफोरखौ थिनहरजोब्बाय, थांदो नोंथांमोना खुंहैदो। बाहाय खुनु ट्राइबेल मानसिया थानो मोना। मानो होनोबा दिनै SOS स्पेसियेल अन डिउटिस
जायफ्रा एडमिनिस्ट्रेसनफोरनि जानानै मावो बिथांमोनखौबो बियो गुबुन सोरबा बामोनखौसो लाबोबाय दा बेखायनो बियो सोरबा पलिटिकेल पार्टि बा BPF बा हाग्रामानि सेन्टिमेन्टनि बाथ्रा नङा बे गासै बर'निनो मोनसे सेन्टिमेन्ट्सनि एगेन्स्टै बे मोनसे दोहौ दा बे दोहौखौ जों बयबो ज' जाजाय फैनानै होबथानांगोन आरो बे लासिंसिंनि खोथा बे लासिंसिंनि खोथा गमामायैनो बे ओरैबायदिसो प्रुफ जानोसै जे बर'फ्रा सासन खालामनो हाया बामोनफ्राल' हायो जे ट्राइबेलफ्रा सासन खालामनो हाया बामोनफ्राल' हायो बबेनि संबिधान दंलाय जोङो नुदों जोंबायदि मंगलियान स्किननि जोंबायदि मंगलियान स्किना दिनै चाइनाखौ सासन खालामदों जोंबायदि मंगलियान स्किन जे जापानखौ सासन खालामदों पृथिबियावनो बिथांमोना गावसिनि टेकनिक गावसिनि आखाइनि आखा फाखाजों दिनै मुलुगखौ रेइन खालामदों जोंबो हागोन जोङो जुदि शान्ति आरो थासारि होयोब्ला जोंबो हागोन दा बेखौ सोरजिहांनाय समावनो दिनै नुबाय गभर्नर बिथांखौ जों मिथिदों हाग्रामाजों लायनो बेहा क्लेश दङ गावसोर सानैनि क्लेशखौ रायजो राजानि सायाव माने इम्पस खालामनांगौ दा बेखायनो बियो मोजां जायाखै जों बयबो सांग्रां जानांगोन जोङो बै समावल' मोनसे समाव एखेबारे आर्मि पुलिस ग्रिन जोङो खारनाय नुदों क'क्राझार बायदियाव बेबायदि थासारिथ' जेबो जायाखै COVID-19 लानानैबो जोङो जोबोद शान्ति जोंनि जायगाया ग्रिन जन डिक्लेयार खालामजानाय मडेल खन्दाखौ लानानैबो जोबोद शान्ति बावहायनो दिनै मानि जोंहा खोनानाय बायदिबा डिपुटि चिफ खाम्फा बिथांनि बुलेट प्रुफ गारिखौ बिथाङा लाबोनानै सालायदिंलागासिनो दङ बे ओरैबायदि प्रुफ जादों जे ल' एन्ड अर्डार सिटुएसना जोबोद गाज्रि जादों खोनानाय मथेबाथ' ओरैबे लुमसुं हाग्रायावहाय गोबां माने बेदखल गोदान खालामफैनाय सोरबा झारखान्डनिफ्रायनो बबेनिफ्राय फैदों दा बेफोरखौ सोर लेंहरदों फालाय जानोबो हागौ कनसेप्टआव बे बिथांमोननि डिजाइन बिसोरखौ लेंहरनानै बे समाव बर'आ रागा जोंनानै सोरखौबा बुयोबा सोरखौबा गावोबा खारन बाहाय थाग्राफोरखौ जोंनि मानसियानो जों दा बेखायनो जोंनि मानसिया सांग्रांबो जानांगोन बे बिराद गिदिर मोनसे डिजाइन जानो हागौ हयथ' जोंनि जाय अपोजिसन पार्टिफ्रा गभर्नर सासनखौ लुबैदोंमोन बिथांमोना सानस्लाबाखैबो जानो हागौ बिथांमोना सानस्लाबाखै जानो हागौ दा बेखायनो सानस्लाबाखैबा नोंथांमोना गोथौ मेलेमजों सानदो गुसु मेलेमजों सानदो जे बे बोथोरा गावजों गाव एना एनि जानायनि सम नङा बरंस बे जों ज' जानानै बे गभर्नर सासनखौ जोङो होखारफिननानै जोङो थाबैनो इलेक्सन नांगौ जायहा देरहाबाय बेनि खुंथायखौ मोनबाय जोङो बेखौसो लुबैनांगोन ओंखायनो आं रायजो राजा गासै बर' रायजो राजा नोंथांमोनसिम खावलायनो सानदों जे सिचुएसनखौ बिथांमोना बबेनिफ्राय बबेथिंबा लांनो नागिरदों जों बेखौ फल' खालामनांगौ मोनफ्रोमबो गाज्रि नुथायफोरखौ जोङो बुंनांगोन अपेन जानानै जोङो बुंनांगोन सोंखारिनांगोन हायोब्ला ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनानै जोङो जायगा जोङो धरनाबो होनांगोन जे जोंनो गभर्नरनि सासननि दरखार गैया जोंनो प्रेसिडेन्टनि दरखार गैया जोङो जोंनि खुंथाय गावनि खुंथायखौनो जोङो लुबैदों होननानै आङो बयनिसिमबो बेखौ खावलायनानै खनसेबाव पिपल्स इलेक्सन कमिटि जानानै आंनि खुलुमनायखौ जासिबाय थेंक इउ